आयौ बाबरे बाब नों बेखौसो लोंदों Daily. थोद आया थैनोबो दा लोंखा नों बेखौ Stingko. स्ट्रिङानो जा फरेनार जिरानो जा बैखौ एसे लोंजागोन नोङो माबाखौ Power. औ Red Bull. Kone. Sakit dong. स्ट्रिंखौ So be Gauram Park. खालामदों माबाया Apa itu? Puisa ini mur. Baru pakai ase. Kecil mur. Bisa sekali buat kilo kau pada mur dia. Baru tau kalau kau Bisa ngikut mana? like kena sama like aku. Okay, bye do. Thank you. Mana mulai mer tapi progres ta mana mulai besi ya? Cultural complex Cultural complex. Wow. Bodo ren. Mama menlek. Oh ni bini gula. Okay, ma'am. Thank you, ma'am. So daya nge rong kargerna lani ya. Daya nge backside dong cultural complex. So beyaw बेरायनो फैदों दसे माने so क'क्राझाराव बेरायाखैमोन ना जों दिनैनिफ्राय बेरायनाय स्टार्ट खालामबाय बे जाय मेरदा दं ब्लग भिडिअ बानायगासिनो दं माने नुगोन आरोना सानसे थानानै वाव हल so बेखौ नायगिरना लादोंसै मा दं सिङाव बेनिफ्राय बे जायगानिफ्राय आरो गुबुन जायगायाव थांनांगौ दायो आङो बे सिङाव हाबलांदोंसै बोरैथाय सिङाव आं सानसेबो नुफेराखै क'क्राझारनि फार्स्ट टाइम बे हलाव हाबदोंसै आङो मेरदामोना आगोलाव थांखांजोब्बाय वाव डिस्टेन्स ससियेल डिस्टेन्स रुमा बिराद खोमसि माथो वाव खमसे खम 1000 जन मानसि थानो हागोन बेयाव फैबाथाय थ' जोङो दा मेन सिङाव हाबबोबाय बेनिफ्राय नोंथांमोनाथ' नुखादोंआनो जानांगौ जों अबेयाव गसंना दं मेहेरदाया नै स्पिच होगोन दा मामोनलाय लेक्सारेल होद आङो I'm welcoming to all of our YouTubers. औ And बेनोसै आरो जाबाय हिट very hit. जेसेबांनाखि बर' इउटुबार्स दं नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो खुलुमनाय जाबाय खुलुमबाय आर'नाइ गांसेजों बरायबाय आरो नोंथांमोनखौ बे दिनैनि जोंनि मा होनोमोनलाय बेखौ दिनैनि बे मावफुं हाबाफारियाव नोंथांमोना नुजाथि फैनो हानायनि थाखाय गोसो गोरबोनि गोसा लाउड नुजाथि फैनो हानायनि थाखाय नोंथांमोनखौ जोबोद गोसो गोरबोनिफ्राय धन्यबाद जासिहरबाय जय बर' इउटुबारनि जय बर' इउटुबारनि नै नायग्रा नोंथांमोननिसिम जोङो बे दान्दिसे ससेबाबो स्पिचखौ होनानै आं नोंथांमोनसिम दोननाय जाबाय गिबाय नामा मेहेरदा बोरै गाबोमोनलाय मेहेरनो माबा दोनबोगोन होद हारसिं फैनो हानाय नङालै बेयाव मा देखायफैखोब्रा प्रकाशदाया जोंखौलाय बा होद आंसो लास्टावलै जाना नङा बायजोब्बाय गोदो गोदायनि
दायो जों थांबाय थादोंसै बे जायगानिफ्राय बेनिफ्राय मेन खोथाया मा दा खोमसिहांबाय बेनिफ्राय मबाइलाव बारा मोजां क्लियार नुनाय नंला मानो होननानै बुङोबाथाय माने लाइटआ खोमसिबाय नालाय बेनिखायनो माने दा मोनानि मेरा खैथा जाखो नायलाय टाइमखौ 5:52 जाबाय स' सान गैला आंना गुबुन इउटुबारजों एसेबांखिनि फ्रि नङा बेनिफ्राय मेहेरदाजोंथ' आङो खनब्रै खनबासो लोगो मोनबायानो खनथाम लोगो मोनबाय ओमफ्राय जोबोर मोजां जेरै माने मबाइलाव जेसेबां फ्रि नुयोना बेनिफ्राय आरो रियेलाव आरो बारा मोजां माने गोसो आरोना बेनि बांसिन फ्रि आरो बेजों थाबाथाय नोङो जेबो खोथा सोंलायलायनाङा आरो बेखौ माने गोजाननिफ्राय नायहरनोल' नांगौ खेबसे होमबानो नोंनि खुगायाव माने मिनिनाय फैखागोन आरो ना नै आंथ' नायनो नाया एसेबो मोखाङावनो नायसायावनो माने मिथिङाव जिरायबाय माबा आंखौसो नायबाय थायो फाग्लासो आंखौसो मिनिबाय थायो लाइफआव बोरै जादोंमोनलाय रायलायथ'लालै गारनां जाबाय साबाय ओमफ्राय गुजुबाना बिखायाव साबाय नङा मेरदा मानो जागोन नोंनि गाराय बेबायदि माने बुस्थुआ जोंथ' हजोंबो फैबायना औ ओमफ्राय बार जाबाय थाबाय क'क्राझारनि दै मोनलोंनानै जादों नामा चेन्ज जाफैबायना खिन्थु क'क्राझारनि दैया साबसिन जायो आरो एसेबाबो साबसिन बेनिखायनो क्लियार बानायदों नेक्स्ट टाइमनिफ्राय मोजां जासिगोन दे माने माराम जाना थानायफोरा साफा थाव गुबै लोगो नायसिगोन नोंखौ नङा आं दा हाइजें जागोन मोनसे होमबानो हामगोन टेनसन लानाङा आरो दै गुदुं ना हांसोनि जाथारबाय एकदम गाराङानो जाला ओरैसो खोमालै अबेजाय खारखोनो भुट बांला बायदिथारलै जायगाया गिथावथाव आरो मोनायाव बिराद गिगोन बे जायगायाव ओरैनो हारसिं माथो आरोना दा जों सानै दं नालाय जेबो गियाखै आं गिनाय नङा होमब्लाबो 12थासोआव एसे गिगोन बेलेग फिल खालामगोन आरो माने बे जायगायाव आंनि साननाय बायदिब्लाथ' रावबो थायाना खालि सिकिउरिटिफोर थायो बेनिफ्राय रावबो थाथ'वा जा गुवार जायगाया स' बेयो बे जायगानि केन्टिन बेनिफ्राय बेयाव साननैसोनि उनाव नुबावगोन भिडिअ गासैयावबो डाइनिं थागोन ओमफ्राय बेयाव मानसि थागोन नै मेहेर दा बे बुकिंखौ आंनि थाखाय बे मोनसे रुमा एडभान्सनो मानसि नुनायनि हारसिं दै बाउन्डारि गानो मोनलाया नों नायबाय जाय बेनिफ्राय सिननिफ्राय बे जाय स' बे जाय गासैबो स' दायो खोमसिबायबो बेनिफ्राय जों बे जायगायाव थांदोंसै नङाबा दसे थानानै आरो भिडिअ'आबो जाखाला आं बानायनो हाखाला आं मिन्थिबाय चलो तो हम चलते हैं चलो